बिमा दै गिलास लाबनाय र' लांगौ र' बिफा निजिरा आइ हाबायावथो थांनो ओंखारलायखो नोंलाय आइ आं हायना लानावसो थांनो नागिरदोंमोन दे निजिरा आइ दा थाबैनो फैबानो जाबाय दा सानफाथोलो थाहैलाय हागौबा न' बिफा दैया हा निजिरालाय बहाथो थांनो ओंखारखो ए मालाय हायना लानावसो थांनो ओंखारदो मा दाबो सफैया बिलाय मानो एसे गोबाव जाखो हाय मनजित निजिरा दासो सफैबाय नों दहायनिफ्रायनो अथक नेबायमोन आं नोंखौ नेयै नेयै मेंलायलांबायसोमोन आं न'आव खामानि थानायखायनो थाब फैनो सोलाबासै आङो मा बाथ्रामोन मनजित मानो एसे हाखु दाखु लेंहरा आंखौ निजिरा आं नोंनो दिनै फंसे बाथ्रा बुंनो होनना सानबाय दंमोन नाथाय आंनि गोसोआ जोबोद गिनाय दं निजिरा आंनि बाथ्राया दि नोंनि थाखाय गनायजाथाव नंगौना नङा आं दिनैबो दाबो बुंना लानो जोबोद गोसोआव उसुखुथु जादों निजिरा बिखाया गावो खुगाया गेवा एसेबां गोबाव लोगो जालायनानै बे फंसे बाथ्राखौनो बुंनो हाया नोङो मा बाथ्रा बेलाय बुंलाय दे जिरायना रायलायनोसै दे बुंदो मा बाथ्रा बुंनो हालायि निजिरा गाबोन बुंनोसै दां बुंनोबो गिलायलांनाय मोनबाय नों बुङाबा आं दिनैनिफ्राय नोंजों रायलायखालाबो दे अब्लालाय निजिरा दिनैनो बुंना लाखानोसैबो आइलाबो निजिरा नों मा बुङो मनजित आं दानो मोजां मोननो हाबनो सानथ'वाखै दे अब्लालाय निजिरा आं थांथ'नोसै दे मनजित रथ'लाय ओरै फैलाय निजिरा मा जाखो I love you मनजित दीवाना आं जालिया दीवाना आं फागला आं थारै नोंनि दीवाना आं थारै नोंनि फागला Kangkur, sada khula sih untuk dah. Sada tu dong, dong mulai. Apa? Siapa butuh gaya ni? Kau butuh. Kangkur, tuai kenapa kau berani lah? Tuai gaya kile, bisa butuh kan tuai lah nama. Tu beliau musuh tu rohon ayah kau bayi. Thatu tu leh, sada se mana kiri pincang. Oh, deh. Ola huzbai na thangku jana justiya gula huzba khamda khanglai na musu deslai hina ya samji yau ekhe nai angste maya boha gubak nayir nikna yau manbu kira sai thangku nidama zubur barai bai tangri thangku
Manjit, निजिरा दासो सफैदों निजिरा मानोथो एसे गोबाव जाया Manjit, आं नोंनो फंसे बाथ्रासो खोन्थानो फैदोंमोन। निजिरा मा बाथ्रा आरो निजिरा गिनाय मा मोदै नों आंखौ दिनै बावदों Manjit। निजिरा नों बेखौ मा बुंदों आरो हरखाबै नों बेफोरखौ माबोरै बुंनो हाखो बे आंनि बुंनाय राव नङा Manjit, आइ आफा बुंनायसो। आइ आफाया आंखौ रावबो जुलि होआ होनना बुंदों। निजिरा जों सानैनि मोजां मोनलायनायाथ' सप्ता खननैल' जाबायमोन नाथाय नों दिनै बे समावनो आंखौ लाखौहाय दुखु होबाय निजिरा बे गासैबो खाफालनि लिरनाय Manjit। निजिरा नोंनो बुंनाय आंनो गैयाबा माबोरै थांनानै हागोन हाया आं थांना थानो हाया बे माब्लाबाबो जानो हाया नोंनि अनगा आंनो रावखौबो नाङा नों गैयाबा आं थैनानैसो थागोन Manjit, नों मानो गोसोखौ एसेबां लोरबां खालामदों? जों सानैजों लोगोयैनो थागोन ना? बास निजिरा बास आरोबाव बिदि बुंनानै आंनि गोसोखौ गाग्लियोसो आंनि गोसोआ बायग्लिलांगोन आंनि गोसोआ टेनसन जालांगोन निजिरा Manjit, नों आंनिख्रुइ साबसिन मोनगोन ना? आरो नों आंनि थाखाय जेबो जानो मोननाय नङा। निजिरा निजिरा मादै औ मादै हा सोर जाखो ए आदैस मादै आंनो निजिराखौ नांगौ मादै आं निजिरा गैयाबा थांना थानो हानाय नङा मादै आदै इफोरखौ मा बुंदो नोङो हामा आदै इफोरबायदि गामिजों गामि मोजां मोनलायनो प्लिज मादै प्लिज आं निजिरा गैयाबा थांना थानो हानाय नङा हामा जादों न'खराव मानि दावराव दावसि आदै आं नोंखौ आखाइ खबजना बुंदों आदै निजिराखौ आंनो नांगौ आदै मनजित बेफोरखौ मा बुंदों नोङो लाजिया नोङो गलामनि फिसा जानानै आंनाव फिसा हिनजाव बिनो बास आदै नोंना बांद्रायबाय नों आंखौ जेसे हायो बुं नाथाय आंनि आइ आफाखौ दा बुं मनजित नोङो बे जायगानिफ्राय थाबैनो ओंखारलां आं नोंजों बाथ्रा रायज्लायनो बाबाय Manjit, नों जोंहानि न'खराव फैनानै दावराव दावसि खालामफैबाय दङ। प्लिज Manjit, नों बेनिफ्राय थांथ'दो आरो जोंहानि न'खराव फैना दा दावराव दावसि जाखो। निजिरा नोंनि उनाय लकेसन जाय मोजां मोननाया दिनै आंखौ बेबायदि आनला मोनदों नोंनि लुगै मोननाया दिनै आंनि गोसोखौ गासैखौबो बायफ्लेबाय नांला आंनो नोंनि उनायखौ नांला आंखौ नांला